बर' पलिटिक्सआव इरिलेभेन्ट बिथां मेयाद थांनाय दावाय बेनिखायनो बिथांनि खोथाया दिनै बर' समाजाव बर' पलिटिक्सआव सोलिया आरो दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिनि बान्दा हिसाबै दालाल हिसाबै खामानि मावदों बे जोबोद लाजिथावना जाय मानसिया जातिनि खोथा लानानै जातिनि सार्थनि थाखाय खामानि मावबोदोंमोन दिनै बिथाङा थाखानि थाखाय गावखौ बिक्रि खालामबाय आरो जों सानसुमा खुंगुर बिथाङा बेबायदि आसा खालामाखैमोन बेबायदि लुगैयाखैमन जे बिथाङा जिहेतु बर'नि गेजेराव फार्स्ट सुक्ति खालामनाय DSP सुक्ति बेबायदि सुक्ति खालामनायनि मानसियानो सोरबा पलिटिशियान दुर्नीति परायण भ्रष्टाचारी बेबायदि पलिटिशियान बेजोंनि आखाइजों बिक्रि जागोन बेखौ जों सानाखैमोन आरो सानसुमा खुंगुर दिनै जे खामानि मावदों दालालि खामानि मावदों बियो बर' रायजोनि खामानिखौ सोरखारियो जे बिथाङा पावार लुबि खेमता लुबैग्रा सासे बेक्ति थांनाय बोसोरब्रै बोसोरबासो जों बे दुलाराय बर' फरायसाफोर NDP जि सोमावसारजादोंमोन बेयाव बोसोरसेसो बाहागो लादोंमोन बेनिफ्राय जेतिया थांनाय 2012 मायथाइयाव बिथाङा पार्लियामेन्ट इलेक्सन टिकेट मोनासै लोगो लोगो जोंनिफ्राय गारना खारबाय आरो दिनै हाग्रामा महिलानि दालाल हिसाबै हाग्रामा महिलाजों बाय जानानै दिनै हाग्रामा महिलानि मावख'फोराव खामानि मावदों बेखौ जों लुगैयो आरो जों सोंखारियो दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि समाजाव सानसुमा खुंगुर बैसोमुतिया सासे इरिलेभेन्ट आरो मेयाद थांनाय दावाय बिथाङा जोंनि बर' पलिटिक्सआव सोलिनो थाखाय बिथाङा नाजावथाव गनायथाव नङा आरो बेखायनो बिथांनि बाथ्राखौ रायजोफोरा खोनासंनाय अबस्था गैया जों बेनिखायनो सानसुमा खुंगुर बैसोमुतिखौ बिथांखौ जों मुगैदों बिथांनि जि खामानि बिथांखौ बेखौ मुगैदों आरो बेखायनो जों खावलायदोंसो जे बिथाङा हाग्रामा महिलारि बायदि मुगैथाव समाज बिरोधी भ्रष्टाचारी नेताजों बायजानायनिफ्राय गावखौनो जाहाथे बासायो जे गावआ जे सासे बर' पलिटिक्सनि मोनसे समनि बयजोंबो गनायजाथाव मानसि बे इमेजखौ जाहाथे बिथाङा हाग्रामानिफ्राय गोजान खालामनानै लाखियो बेखौ खावलायदों आसामनि सुबुं सावस्रि मिनिस्टार रियन दैमारि आरो बिथाङा नोंथांनि जि समस्ति भैरबकुन्द बे भैरबकुन्दआव गोबां रायजो राजाफ्रा गोग्गो दै मोनाखै बे बेबस्थाखौ खालामनो थाखाय मा बुंगोन रिहन दैमारियाथ' मन्त्रि हिसाबै लोंनाय दै होग्रा मन्त्रि हिसाबै 10 बोसोर जाबाय आरो बे 10 बोसोराव बिथाङा थिग बाथ्रा खामानि मावनायब्ला मोनसेबो गामानिया गोग्गो दै मोनालासे थानाय नङामोन खिन्थु दुलाराय उदालगुरि समस्यायाव गावनि समस्यायाव मालाय समस्यायाव मावदामा गावनि समस्यायाव बिथाङा मावनांगोन दिनै गावनि समस्यानो थांनाय 10 बोसोरनि गेजेराव मोनसेबो वाटार प्रजेक्ट साक्सेस जायाखै रावबो बिथांनि प्रजेक्टनि गेजेरजों गोग्गो दै लोंनो मोननो हायाखै बिथाङा थांनाय 10 बोसोरनि जे मिनिस्टार जाबाय लोंग्रा दै होनायनि मिनिस्टार बे टटेल फेलार जादों आरो बेनिखायनो जे रायजोफोरखौ खावलायदों जाय मानसिया 10 बोसोर मन्त्रि जानानैबो गावनि समाजनि मानसिफोरनो गोग्गो दै होनो हायाखै बेबायदि मानसिखौ जों पलिटिक्सनिफ्राय बिदाय होनांगौ आथिखालाव जों रायजो राजाफोरा रिहननिफ्राय गोजान जाबाय दिनै BPF-निफ्राय आरो रिहन दैमारिनिफ्राय गोजान जानायखाय बिथाङा दिनै हर हाबनानै रायजोफोरखौ फैसा रानदों आरो फैसानि गेजेरजों रायजोफोरखौ बायनो नाजादों खिन्थु रायजोफ्रा एसेबां सस्ता नंलिया रावजोंबो बायजाग्रा फानजाग्रा बेबायदि बेसाद नङा रायजोफ्रा बिबेकबान रायजो आरो बेनिखायनो एबारनि बिसायख'थियाव रिहन दैमारिखौ रिजेक्ट खालामनो बे बाथ्रा बेनिफ्राय बिजेपि सरकारनिफ्राय गोख्रों माने बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंदों जे बे बिटिसिआव 3,000 कौटिनिबो बांसिन माने लाइब्रेरि दं मा बुंगोन बेनिफ्राय सरकाराव हाग्रामा महिलारिया सरकारि गासैबो थाखा फैसाखौ जाजोबनानै दोनदों गोबां थिकादार खामानि होनाय बेफोरखौ बिल होनो हायाखै आरो बेनिखायनो गोबां लाइब्रेरि सरकार बिटिसि सरकारा आरो बे लाइब्रेरि जानायनि एकमात्र खारन जाबाय बिटिसिनि जेसेबां चिफ डिफेन्स बाखानाय जेसेबां एमसिएल EM दं बिथांमोना सरकारनि आसन गासैबो जाजोबनानै थिकादार खामानि मावदों बिथांमोननो होनो हायाखै आरो बेनिखायनो बे लाइबिलिटिस आरो जों बेखौनो बुंदों जे जायफ्रा सरकारि आसनिफोरनि अपबेबहार खालामदों भ्रष्टाचार खालामदों बिथांमोननि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन एक्सन लानांगौ आरो आयेननि बेबस्था लानानै बिथांमोनखौ जेराव थांनाय बेबस्था खालामनांगौ दिनै जों बिथांमोनखौ बेखौनो रायजोफोरखौ खावलायदों बेबायदि भ्रष्टाचारि आरो खेमता लोभि बेबायदि दैदेनगिरिफोरनिफ्राय बर' जातिखौ बासायनांगौ आरो बेनि थाखाय जाहाथे गासैबो रायजोफ्रा दावगाबाय थानो थाखाय बेखौनो खावलायदों
পোষ্ট খালী হৈ আছে এই খালী পোষ্টবিলাক হাগ্ৰাম আমুলিয়াৰে ঠাণ্ডা কৰিছিলে নিজৰ ঘৰৰ মানুহবিলাকক চাকৰি দিয়া আজি তেখেতৰ গতিকে তেখেতে আজি যিখিনি পাৰিলে নিজৰ ঘৰৰ মানুহবিলাক চাকৰি কৰ বাকীখিনি কিন্তু তেখেতৰ ঘৰৰ মানুহ চাকৰি উদালগুৰি মানুহ পাব লাগিব পাব লাগিব পাব লাগিব সকলো সমান পাব লাগিব আজি বিটিআৰত